हेलो लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनां भिडिअ लाबोदों आरो बेखौ नोंथांमोननिनो कमेन्टनि बेलायाव फिननाय होनो लाबोनाय जादों आरो बेखौ जोङो नुनो मोननाय जादोंमोन जे सासे बिथाङा सोंहरदोंमोन जे इन्डियान रुपिया सानफा एफा मानो डलारनि गाहायाव थालांगासिनो दङ मोनसे बिनि प्रपार भिडिअ लाबोनानै बिनि मोनसे आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन कमेन्टर बिथांमोना बुंहरो जे जिडिपिनि बागै जिडिपिआ मा एबा जिडिपिनि सोमोन्दै मोनसे मोजां भिडिअ लाबोनानै दा बेखायनो मोननैजों जथायनानै बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरो बेनि फिननायखौ नोंथांमोना बाहाय मोनगोन होननानै आं आसा खालामदों। बेनि गेबें फिननायखौ नोंथांमोना मोनगोन। इन्डियान रुपिस आरो US डलार बा मुलुगनि गुबुन गुबुन कान्ट्रिफोरनि जिहेथु माने जिडिपि रेंक एबा मा होनो डलारनि बिनि रुजुनायाव खम जानाय आप जानाय डाउन जानाय बिनि सोमोन्दै गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना मिथिगोन बाहाय। नाथाय बिनि सिगां नोंथांमोननि सिगाङाव आङो बाहाय जा बुजिगौ बेखौ नोंथांमोननि सिगाङावसो दिन्थिनो लानाय जादों। बेखायनो नोंथांमोनहा फारियै नायलां आंनिफ्राय गोबां गोरोंसिन थागोन बेनि बेलायाव, ओंखायनो बिथांमोनहा आरो साबसिनै बुजायनो हागोन। दा जेखि जाया मानो नोंथांमोननि बेलायाव बाहाय लाबोनि फै। दा फार्स्टआवनो जोङो मिथिनो गोनां जागोन जोंनि भारतनि रुपिनि कारेन्सि भेलु आरो बेजों लोगोसे US डलारनि कारेन्सि भेलु बियो जाहाथे मोनसे समानाव थाबाय थाया। मानो थाबाय थाया बिनि जाहोन एबा मानो डाउन आप जायो बिनि जाहोन जोङो नागिरनानै मोननो जुदि गोसो दङबा बेनि जाहोना मोननै दङ। मोनसेया जाहैबाय फार्स्टआवनो GDP आरो बिनि सिङाव दङ मोनसेया जाहैबाय PCP जायखौ पार केपिटा इनकाम होननानै जों मिथिनो मोननाय जायो आरो GDPआ जाहैबाय ग्रस डमेस्टिक प्रडाक्ट। दा बे मोननै बिथिंनि सायाव बेयो बेस खालामो आरो GDPआ मा बेनि बागै जोङो दा अब्ला प्रपार मिथिनो लागोन आरो पार केपिटा इनकामा मा बेखौ जोङो प्रपार मिथिगोन आरो बियो मा जायोबा GDPआ मोजां जाबोगोन आरो GDPआ मोजां जायोबा माने दरसे हादराव मा जागोन बेखौ जों मिथिगोन आरो बेजों लोगोसे GDP एबा पार केपिटा इनकामखौ सोर बारायनो हायो, माबे जाहोनजों बारायनो हायो बेखौबो जोङो मिथिना लागोन आरो मिथियोबानो नोंथांनि गोसोआबो सोलायगोन। दा फैदो फार्स्टआव बिनि सिगां नोंथांमोना नायनानै ला दा 2022नि 2022नि जिहेथु GDPनि रेंक वार्ल्डनि बिनि मोनसे फारिलाइ बेयाव नायोबा नोंथांमोना नुगोन मुलुगाव जेसेबांनाखि मा दं हादरफोर दङ बेनि बेलायाव US डलारा एबा इउनाइटेड स्टेट्सनि जिहेथु GDP बियो जाहैबाय डलार गावसिनि US डलारजों रुजुनायाव 20.89 ट्रिलियनाव दंहैयो ट्रिलियन। आरो जुदि नोंथांमोना ट्रिलियन मिलियन बिलियननि जुदि नोंथांमोना हिसाबखौ रोङाबा नोंथांमोननि थाखाय डिसक्रिपसनाव लिंक मोनसे दं बेजों थांनानै नाय बुजिगोन। दा बेनिफ्राय जोंना सेकेन्ड हिसाबै दङ बाहाय चाइना। बे चाइनायाव नुदों जोङो 14.72 ट्रिलियन डलार। बेनिफ्राय दङ जापानाव 5.06 ट्रिलियन। बेनिफ्राय जार्मानियाव 3.85 ट्रिलियन। इउनाइटेड किंडमाव दङ 2.67 ट्रिलियन आरो इन्डिया जाहैबाय अनलि 2.66 ट्रिलियन। दा बे अब्ला जोंना इउनाइटेड स्टेट्सनि रुजुनायाव जोङो बेसेबां दंहैयो 6 पजिसनावसो दंहैयो आरो बेनिफ्राय इउनाइटेड स्टेट्सनियाव जोङो नुनो मोननाय जादों 20 बिनि उल्था एगेन्स्टआव जोंनाव नुनो मोननाय जादों अनलि 2.66 ट्रिलियन। दा नाथाय बियो अनजिमाया 20 आरो 2नि बेलायाव जोबोद खम बायदि नुदों, नाथाय बे हिसाबा मानियाव सोलिगासिनो दङ ट्रिलियन आरो बेबो डलारनि हिसाबाव सोलिगासिनो। दा बेखायनो जोबोद आगा फासायाव दंहैयो। नाथाय मुलुगनि गुबुन गुबुन वर्ल्डनि हादरफोरनि बेलायाव जोङो नायोबा 200थानि एबा कान्ट्रिफोरनि बेलायाव जोङो रुजुनानै नायोबा नुनो मोननाय जादों इन्डियायाबो खम नङा। मानो होनबा वर्ल्डनि रेंकिंआवनो 6 पजिसनाव दंहैयो। दा बे खम नङा, नाथाय US डलारनि रुजुनायाव जोंना जोबोद खम। दा फैदो अब्ला बेनि जाहोना जाहैबाय माबि GDPनि सायाव सोनारनानै। GDPआ मा बुस्थु बेखौ जों मिथिनानै लानि फैदो दाना। GDPआ जाहैबाय नोंथांमोनहा जेखौ नुदों जेरैजाय दरसे हादरनि आरो मोनसे न'खरनि मोननै एग्जाम्पल नोंथांमोननि सिगाङाव लागोन आरो बेजों नोंथांमोना गोरलैयैनो बुजिगोन। GDP माने ग्रस डमेस्टिक प्रडाक्ट। ग्रस डमेस्टिक प्रडाक्टआ जाहैबाय माबि दरसे हादराव जेसेबांनाखि दिहुनथाइ सम्पदफोर दङ, जानो हागौ बियो इलेक्ट्रिकनि, जानो हागौ बियो जाग्रा आदारनि दिहुननाय माने आबाद खोन्दोनि दिहुननाय, एग्रिकालसारनिफ्राय दिहुननाय, थारमाने बेनिफ्राय जोङो कम्पानिनिफ्राय जेसेबांनाखि दारिमिननिफ्राय एबा कम्पानिनिफ्राय जों जेसेबांनाखि जों प्रडाक्ट दिहुननो हागोन, जायखिजाया प्रडाक्ट एभ्रिथिं जोंनि सोरांनायनिफ्राय मोनाजासिम जेसेबांनाखि जों बाहायो बेफोर प्रडाक्टफोर कार जानो हागौ, न' बांनि गोनां जानो हागौ, जानाय लोंनायनि जानो हागौ, जेसेबांनाखि सम्पदफोर दिहुननाय बे आरो जेसेबांनाखि सार्भिस होग्राफोर मानसिफोरनि दङ बिथांमोननि सेलारि एबा सार्भिस मावनायनि भेलु। दा आरो बेजों लोगोसे आबादारिफोरनि जेसेबांनाखि आबाद दिहुनथाइ, बे मोनसे बोसोराव दरसे हादरनि बे गासै दिहुनथाइनि राङारि बेसेन माने मा जाय कारेन्सि हिसाबै जोङो लानाय जागोन एबा जायखौ जोङो राङाव दिन्थिनाय जागोन, जेखौ होनदों राङारि बेसेन माने फैसानि भेलुआव जुदि बेखौ दिन्थिनाय जायोबा बेनो GDP एबा
ग्रस डमेस्टिक प्रडाक्टआ बेनो दा मा होनदों दरसे हादरनि जेसेबांनाखि दिहुनथाइ दङ, जेसेबांनाखि सार्भिस दङ, जेसेबांनाखि खामायनाय मानसिफोरनि धोन दङ, बेफोरनि कारेन्सि भेलु हिसाबै लायोबा बेखौनो एबा राङाव दिन्थियोबा बेखौनो मा होनोनो ग्रस डमेस्टिक प्रडाक्ट बुंनाय जायो होनदों। जेरैजाय मोनसे न'खरनि बेलायाव जोङो लाबा दा बुजिगोन। मोनसे न'खरनि बेलायाव माब्रै लानाय जागोन बेखौ नोंथांमोननि नैबे ब्लेंक पेजाव खिन्थानि GDP जुदि दरसे हादरनियावसो GDP खौ जोङो दिहुननाय जायो आरो बेनि रेंकिं बानायनाय जायो। नाथाय बेखौ बुजिहोनो थाखाय आं मोनसे फेमिलियाव लाबोदों, मोनसे न'खराव लाबोदों। नोंथांमोना बेखौ नायबा बुजिगोन। आरो गुबुन मोनसे न'खराव जोङो लागोन। नैबे फेमिलियाव 1, 2 आरो 3 साथाम फेमिलि दङ। बेनि बेलायाव फादार दङ। फादाराबो सासे सार्भिसमेन बे मोनसे न'खराव। नाम्बार 1 आरो नाम्बार 2 मोननै न'खराव। नायबा मोनसे न'खराव दङ सासे बिफा दङ। बिफायाबो साख्रि मावो एटलिस्ट 35,000नि बेथन मोनो। हमना ला टिचार। ओमफ्राय बिनिफ्राय दङ मादार। मादाराबो बेहा मोनसे बिजनेस दङ। बिफाया खुलिना होदों मोनसे शप दङ एबा दखानदार दङ। बेहा खमावबो 15,000 मान्थलि खामायो। आरो बेनिफ्राय फिसाला दङ। फिसालायाबो साख्रि मोनबाय, मोनसे मोजां साख्रि मोननाय जादों बिथांनिया। बे जाहैबाय माबि फिसालाया सासेल' फिसालाखामोन। बिथाङा जाहैबाय मा मोननो हानाय जादों जायखिजाया माबा मोनसे गेदेरथार एसे साख्रि मोनदों 40,000 मोनो। दा अब्ला साथामबो मानसिया बिसिनि न'खराव खामायनाय जायो एबा फैसा आरजिनो हानाय जायो। अब्ला बिथांमोननि माबे GDPआ मोनसे मासनि हिसाबै जों लायोबा बेसेबां जाहैगोन नायदो, दाजाबनानै नायदो नोंथांमोना बाहाय मोनगोन 10, 3, 4 आरो 8, 9, 90,000 जाहैगोन। मान्थलि 90,000 बिथांमोननियाव फैयो। आरो बेजों लोगोसे बिथांमोननि न'खराव बेथ' सेलारिल'सो जाहैबाय। बिथांमोननि न'खराव बारियाव बागान दङ, बागाननि फैसा माने फाननानै मोनगोननि फैसा। आरो बेजों लोगोसे बिथांमोना माइ गायो, दुब्लि दङ जानो हागौ, बिनि माइ मोननायनि फैसा। माने मासे मा होनो जिब जुनार न'आव फिसियो जानो हागौ, दाउ, अमा, बोरमा, बिनि फाननानै मोननांगौनि फैसा। दा बेफोर गासै ज' खालामोबा बिसोरनिया माने जोबोद बुरजा रां जाहैगोन होनदों। आरो बेनो बे न'खरनि मोनसे GDP जुदि न'खराव हमनानै लायोबा। नाथाय जोंनो GDPआ जोंना कान्ट्रि एबा हादरनिखौ जों लादों। नाथाय नैबेया न'खरनि। दाना बिनिफ्राय जोङो मोनसे न'खर लाबावदिनि। मोनसे न'खर बे एनि न'खरमोन, बेयाव 4 फेमिलिमोन, 3 फेमिलिमोन, साथामबो एंगेज साख्रिआवला। दानिया नैबे मोनसेयाव नायनि, बेयाव मोनसे न'खर, बे न'खराव जाहैबाय माबे 1, 2, 3, 4, 5, 6 न'खर दङ। मा होनो फेमिलि दङ बिसिनाव 6 जन फेमिलि दङ। दानिया बेनिनो बिफाया बिसिना गारजेना मोनसे जोबोद मोजां साख्रि मावो, 50,000 मोनो मान्थलि। बेनिफ्राय बिमायाबो जेबो मावा, फिसाजोफ्राबो फरायदों। फिसाला सासे दं, बेबो दा फरायगासिनो दङ एबा फरायनायानो जोब्बाय। आरो 5 नाम्बारा बिबै आरो 6 नाम्बारा बिबौ। बिसोरबो बोरायनानै बुरैनानै न'आव दङ। जेबो इनकाम खालामनो हानाय खामानि मावा। नाथाय न'नि खामानि मावो थिगैनो दं, नाथाय इनकाम खालामनो हानाय जाया। दा अब्ला सेलारिखौ सिगांनिफ्राय नैबे बिफाया बांसिन मोनो। बेसेबां 50,000। निफ्राय सेकेन्डआव बेहाबो इनकाम गैया, बेहाबो इनकाम गैया, बेहाबो इनकाम गैया। दाना बारि बागाननिफ्राय जेसेबां मोनो बे एसे मोनगोन, माइ आबाद मावनायनिफ्राय एसे मोनगोन हमनानै ला हा दंबा। बेनिफ्राय आरो न'आव जुनार एसे मोनै जिब जुनार फिसिनायनि एसे मोनगोन। दा अब्लाबो नैबे 50,000निफ्राय बिसोरना 60,000नि एबाब जानाय नङा मान्थलि। नाथाय दहायनिया जोङो नुनो मोननाय जादोंमोन नैबेनि फेमिलिनिया खमावबो मान्थलि 90,000नि हिसाब जानानै फैयोमोन। नाथाय नैबेना 50,000नि हिसाब जानानै फैदों। दा अब्ला बे न'खरनि मोनसे GDP रेंकआ एबा GDPआ बिसिना जुदि जोङो न'खर हिसाबै लादोंबा बे बिसिना मा जाखो बेबायदि जाबाय। दानिया अब्ला नोंथांमोना नुनो मोननाय जाबाय नै बेवहाय 4 फेमिलिमोन, माने मोनसे देशनि पपुलेसना खममोन। आरो मा होनदों 4 फेमिलि मोनब्रैबो साब्रैबो फेमिलियानो इनकाम खालामजोबनो हायो, बेखार गैया आरो बारि बागान दङमोन, हा हुनिफ्रायबो फैसा मोनदोंमोन। अब्ला बिसिनि न'खरनि सोलिनाय रांखान्थिया डेभेलप जागोन। आरो नैबे फारसेथिंजाय मोनसे न'खरा मोनदोंमोन फेमिलि पपुलेसना थारमाने जोबोद बुरजा, मोनसे जुदि हादराव लायोबा 6 फेमिलि दङमोन। न'खरनि सोद्रोमाफ्रा मेम्बारफ्रा बेनिफ्राय इनकाम खालामग्राया सासेल', बेखायनो बिसोरनि रांखान्थियारि हालोदा थोआ। दा अब्ला बेयाव मा जाफैगोन होमब्ला दानिया जोङो बुजिनो हाबाय दरसे हादराव जेसेबांनाखि खामानि मावग्रा दङ, जेसेबांनाखि मानसि दङ, बिनि सायाव सोनारनानै GDPआ जायो। जों मोनसे हादराव जोबोद बुरजा पपुलेसन बुरजा दङबा बे हादरनि GDPआ खम जागोन। जुदि बे हादरनि मानसिफोरा जुदि एंगेज खालामनानै गावखौनो इनकाम खालामना लानो हानाय मानसि नङाबा। नाथाय जायफ्रा हादरनि पपुलेसना खमखा बिथांमोननिया मा जायो
डेभेलपसिन जायो आरो बिथांमोना एंगेज जानानै थाजोबो गासिबोआवबो। जेरै आमेरिकाया बेबायदिनो, नाथाय बिनि नङा दे जोंनाव पपुलेसना जोबोद बुरजाबानो GDPया खम जायो। जेरै चाइनायाथ' वर्ल्डनि नाम्बार 1 पजिसनाव दङ पपुलेसनाव, होमब्लाबो बिथांमोननिया सेकेन्ड पजिसनावनो दङ। खोथाया जाहैबाय माबि जेसेबांनाखि मानसि बुरजा दङ बिथांमोननिया बिसोर गासिबो सुबुं सम्पद हिउमेन रिसार्च गोजा, थारमाने गासिबो इनकाम खालामनो हानाय जाजोबो, बेखारा खम बेफोरबायदि। दा बेखायनो जों दहायनि मोननै न'खरनियावबो 4 फेमिलिया जेरै इनकाम खालामजोबदों 6 फेमिलियाबो इनकाम खालामजोबदोंमोनबा, नाथाय बै दहायनि सेकेन्ड नाम्बार न'खरनि 6 फेमिलिनि इनकामजों 4 फेमिलिनि इनकामा हानाय नङामोन। थारमाने GDPया बुरजानिजों हानाय नङामोन, नाथाय बिसोरना सासेल' इनकाम खालामनो हानायनि थाखायसो बे प्रब्लेमा जादों। दा हादरावबो बेबादिनो, दा दरसे हादरावबो बेबादिनो जायो। जेसेबांनाखि आबाद, जेसेबांनाखि इन्डास्ट्रिफोर दङ, जेसेबांनाखि सार्भिसफोर दङ, बेफोरनिफ्राय जेसेबां इनकाम खालामनो हानाय जायो, दा बे इनकाम खालामनो हानायनि सायावनो GDPया सोनारो। दा जोंनि भारत हादरनि इनकाम खालामनो हानाया US नि इनकाम खालामनो हानायनिफ्राय बे बोसोराव खम नालाय, बेखायनो बियो GDPया जोंना डाउन जालांदों आरो US ना मालाय बारायनानै होदों नालाय, बेखायनो बिसोरना बांलांदों। दा मोननै उल्था साइड जालांदों। दा बेखायनो मा जाहैबाय, दा जोंना 80 इन्डियान रुपिस = 1 US डलार जानो थांगासिनो दङ। दा बे खोथाखौ नोंथांमोना हमनो हाबाय जानांगौ। दानिया बे GDPनि सायाव ग्रथ जायैनि सायाव पार केपिटा इनकाम एबा PCI बा जोबोद गोनांथार पार केपिटा इनकामा। दा पार केपिटा इनकामा मा बुस्थु बेखौ नोंथांमोना नाय होमबा बुजिनो हागोन। बेनि सोमोन्दै आङो दा खिन्थासिगोनलाय। बेयाव जाहैबाय पार केपिटा इनकामा दरसे हादरनि इनकाम, नेसनेल इनकामानो जा एबा GDP एखेयानो होनजायो। दा बेखौ दरसे हादरनि पपुलेसनजों जेसे रानोबा जा मोनो सासेयाव, बेनो पार केपिटा इनकाम। बेखौबो मोनसे न'खरजों रुजुगोन। दा नैबे मोनसे न'खर, सासे, सानै, साथाम मानसिया इनकाम खालामो। बेहा हमनानै ला 5,000 खामायो मान्थआव, सासेया हमनानै ला 2,000 खामायो मासाव, सासेया 0 खामायो। अब्ला 5, 6, 7, 7,000 एबा 7,000 रुपिस खामायो। 7,000खौ जुदि साथामजों डिभाइड खालामोबा मा मोनगोन, बेयो जाहैगोन 2 जाहैगोन। होमबा सासेयाव 2,000ल' रां गोलैहैगोन। अब्ला बेनो बै न'खरनि मा जाहैबाय पार केपिटा इनकाम, सासेनि खामायनाय। थिग बेबायदिनो दरसे हादराव जेसेबां पपुलेसन एबा सुबुं अनजिमा दङ, जेरैजाय जोंनाव 130 crore जुदि सुबुं अनजिमा दङबा, आरो जोंनि भारतनि इनकामा बेसेबां होनदोंमोन बोसोरसेयाव 2 दहायो ट्रिलियन मोनदोंमोन जोङो। ट्रिलियनाव जोङो मोनदोंमोन। दा बेखौ राननानै सासेयाव जा थाइसे गोलैयो 130 crore सुबुंफोरनि बेलायाव, बेनो इन्डियानि पार केपिटा इनकाम, सुबुं सासेयारि आय होनो बर'आव जायखौ। दा दानिया सुबुं सासेयारि आयआ जेलाना बांगोन, GDPयाबो बांगोन। दा सुबुं सासेयारि आयआ माला खमायगोन नायदो दे। दानिया जोंनाव सुबुं अनजिमाया बारा दङ, नाथाय जोंनि सुबुं अनजिमाफोरनि बेलायाव 30% बा 50%आनो जुदि इनकाम खालामनो हायाबा, अब्ला 50% इनकाम खालामनो हानाय मानसिफोरनि इनकामनि सायावनो बिसोरबो पार केपिटा इनकामखौ हमनानै लाफाजायो। जेरैजाय दा 3 फेमिलिनियाव सानैया इनकाम खालामनाय, सासेया इनकाम खालामियावनो सासेया इनकाम खालामियाबो हमफा जादोंमोन। दा बेबायदि हमफा जानाय जायो। अब्ला पार केपिटा इनकामा माला बारायगोन, जेसेबांनाखि दरसे हादराव मानसिफोर दङ बिसोर गासैबो इनकाम खालामनो हानाय जानो नांगोन। जायखिजाया माबा मोनसे खामानि मावनानै गाव आरजिनो हानाय जानांगोन। अब्ला बे पार केपिटा इनकामा बांगोन, आरो पार केपिटा इनकामा बांनाय लोगो लोगो GDPयाबो बारायहैजोबगोन। मानो होनबा साफ्रोमबो दिहुनथायारि एबा साफ्रोमबो इनकाम एबा आरजिनो हानाय रां जाहैसिगोन नालाय, बेखायनो बेयो GDPयाबो बारायहैगोन। दा बे साफ्रोमबो सुबुंखौ माब्ला खामायहोनो हागोन, दा बेसो जोबोद गिदिर सोंथि। बेनि थाखाय सेल्फ आरो सरकार आरो समाज बेफोरो बिफाव लायो, रल दङ। सेल्फआ जाहैबाय गाव साफ्रोमबो मानसियानो खामानि मावनो लुबैनो गोनां जागोन, आरो गाव बेखाराव थायाजासे, मालायनि सायाव सोनाराजासे, गाव जा हायो जेरैखि जायाबाबो माबा मोनसे खामायनो हानाय गोसो जानांगोन। आरो बेनिफ्राय 2 नाम्बाराव सरकारनि थायो। सरकारा जाहैबाय सुबुंफोरखौ माने
खामानियाव थिसननो थाखाय चान्स होनांगोन, साख्रि बाख्रि मोननो हानाय गुन गोनांफोरखौ मोनहोनो हानांगोन आरो साख्रि बाख्रि गैयाबाबो गाव हारसिंनो माबा मोनसे मावनानै जाहैनो हानायनि थाखाय केपासिटि बानायना होनो हानाय जानांगोन। थारमाने बेनि थाखाय इडुकेसनेल इनस्टिटिउसन गायसननो नांगोन, सोलोंथाइनि स्किल डेभेलपमेन्ट खालामनो नांगोन, माबा मोनसे रोंनानै गाव माबा मोनसे मावनानै जाहाथे जानो हायो, बेखार थाया। दा बेखौ नायनांगोन। दा आरो फिजिकेलि एबा देहायारि जेबो खस्थ' मोनैनि थाखाय गोरिब एबा गाहाय थाखोनि मानसिफोरनो ट्रिटमेन्टनि थाखाय हस्पिटालनि थाखाय जोङो फेसिलिटि होनांगोन सरकारा। दा बेखौ नायनानै जोंनि भारत हादरा गोदो हायामोन, नाथाय दा भारत सरकारा नायगासिनो दं। ओंखायनो GDP आबो 6 पजिसनाव गाखोनो हानाया बेखिनिसिम जाहैदों। जेरै फ्रि हस्पिटाल ट्रिटमेन्ट, बेनिफ्राय जानायनि लोंनायनि फरायनायनि गासैखौबो फ्रियाव होनो हादों एबा नायस'नो हानाय जादों। बयबो हिउमेन रिसार्च जानो हादों, नङाबा स्कुलाव हाबनो हायैनि गोबाङानो बेखार थायोमोन, बिसोरनो बेखार जाहैयोमोन। दा बेफोरबायदि आरो बेनिफ्राय जाहैबाय समाजा जाहैबाय मा, बे समाजावबो जों होबथानानै लाखियो मोनसे GDP एबा मोनसे पार केपिटा इनकामखौ एबा सुबुं सम्पद जानायखौ होबथायो। बे जाहैबाय जोंनि बर'फोर बादियाव जायो। जेरैजाय सासे मानसिया मोनसे खामानि मावनो रोंगौमोन, नाथाय बेखौ समाजा हामा मावहोआ होननानै होबथानानै दोनो। जेरैजाय मोनसे एगजामपोल फिसानो खानाय सिनग्रा एबा बारबार बर'फोरनि बेलायाव जानो मोना, हामा होननानै दोनथ'बोबाय थानायावनो जोंनि गेजेराव गोबांथार गुबुन जायगानि मानसिफोर खानाय सिनग्रा थाफैनो गोनां जादों। दा बेबायदि समाजा होबथानानै दोनबाय। नाथाय जोंनि जायगायाव ओरैबायदि मोजां मोजां खानाय सिननो हायो, गामियावनो सेंग्राफोर गोबां दङ। दा बिसोरनो जुदि सिननो जोंनि दखान सहरफोराव सिननो जायगा लायोबा बिसोरनो थांनानै थानायनि राहा मोनोमोन, बिहानि इनकाम मोनगौमोन। दा बेबादि मोनसे समाजा मोनसे सासे मानसिनि थांनानै थानायनि राहाखौ होबथानानै दोननाय जायो होनदों। ओंखायनो गाव सोलायनांगोन, सरकारा सोलायहोनो हानांगोन आरो समाजाबो सोलायहोनो हानांगोन। बे मोनथामा जुदि जायोबासो जागोन होनदों। आरो मोनथामा जायोबानो एग्रिकालसारानो होन आरो इन्डास्ट्रियेलानो होन, गासैबो बिथिङावनो मानसिफ्रा गावबागाव डेभेलप जानो हागोन, खामानि मावनो हागोन आरो जौगागोन। दा बेनो GDP आरो बे GDPनि सायावनो बेबादि पार केपिटा इनकामनि सायावनो GDP सोमजियो आरो पार केपिटा इनकामा जों साफ्रोमनिबो थाखाय सोलिनाय जायो। दा बेखायनो जोंनाव भारत हादराव बेबायदि सोलिगासिनो दङ। दा जोंनि भारत हादरावल' नङा, दस्रायावबो बेबायदि जागासिनो दङ। दा बेखायनो मोनसे समाव जुदि दरसे हादराव माबा मोनसे दावहा जाबाय, माबा मोनसे भाइरासनि घटना जाबाय, अब्ला कमप्लिट जुदि 1 इयारावनो 6 मान्थआनो जुदि बन्द' जानानै थायोबा, जेरै कर'नायाव जादों, बन्द' जानानै थायोबा, होमबा मोनसेबो इन्डास्ट्रिया सोलियाबा बन्द', मोनसेबो आबाद बिथिङाव खामानि मावनो हायाबा बन्द', मोनसेबो सार्भिस सोलिया, रेलवेनि सार्भिस, फ्लाइटनि सार्भिस आरो कार बासनि सार्भिस, बेफोरनि गासैबो सार्भिस सेन्टारा बन्द' जाजोबनांगौ जायोबा गासैनिबो इनकामा खम जायो। लोगो लोगो बे हादरनि बोसोरनि खामायनाय आयआ एकदम जोबोद डाउनाव थांगोन, लोगो लोगो GDPआ खमायलांगोन। दा बेबायदि, नाथाय मोनसे हादरा गुबुन मोनसे हादरनि रुजुनायाव बेनि उल्थायै बबेबा दरसे हादरा इन्डास्ट्रि बांसिन गायसननो हादों, बांसिन प्रडाक्सन दिहुननो हादों आरो बांसिन प्रडाक्टफोरखौ दस्रा हादराव एक्सपर्ट खालामहरनो हादों, फानहरनो हानाय जादों, बांसिन इनकाम खालामनो हानाय जादों, बांसिन एग्रिकालसारा आबाद दिहुननो हानाया बांसिन प्रडाक्सन ओंखारनो हानाय जादों, बांसिन आबादारि जादों, दा बांसिन सार्भिस होनो हानाय जादों। अब्ला बिनि दिहुनथाइ राङा GDP रेटआ बारायलांगोन। लोगो लोगोनो बै डाउन जानायजों बारायनायजों रुजुयोबा जोबोद आप डाउन जागोन। दा जेरैजाय USA बारायलांगासिनो खर'जों आरो इन्डियाया गाहायथिं दावलांगासिनो दङ फावसायनानै। दा ओंखायनो उल्था खारगासिनो दङ। दा बे मोनसे जाहोन जागासिनो दङ, जायनि रुजुनायाव नोंथांमोना दा नुदोंमोन माबि USनिया मालाय 20.89 ट्रिलियन, नाथाय इन्डियानिया 2.66 ट्रिलियनल'। दा बेखिनि हमनो हाबाय, जाखिनि बुंदों एसेबाबो बुजिबाय नोंथांमोनहा। आरो बुजियाखैबा नोंथांमोना गुबुन भिडिअबो नायफिननो हानाय जागोन दस्रानि, नङाबा बेखौनो खेबसे नायफिनबानो बुजिनो हानाय जागोन गासैखौबो। एसेनोसै, गोजोन्थों।